मा बुंगोन सार? माने दिनै जोंनि इउपिपिएल जानाय बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएलनि जे सरकार बियो बोसोरथामाव आगान होबाय। थांनाय बोसोरथामाव जोङो रायजो राजाफोरखौहाय सेवा खालामनो गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ हेफाजाब होनो अहरह नाजाबोबाय। बेनि थाखायनो दिनैनि बे सानाव आङो बड'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएलनि जानानै जोंनि सरकारा बोसोरथाम जानायनि जासिहरबाय। बेजों लोगोसे आङो गोजोननाय बावहरनो लुबैदों, हामलायनाय जासिहरनो लुबैदों जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनो, नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो, लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो। बिथांमोना जोंखौ थांनाय बोसोरथामाव जोबोद हेफाजाब होबाय। बोसोरथामनि जोंनि जेब्ला सरकारा जागायजेनदोंमोन अब्ला कभिड-19नि लकडाउन दङमोन, कर'ना भाइरासनि गाग्लोबनाय दङमोन। जोबोद गोब्राब थासारिजों जों सौसिनो गोनां जादों। बै समावबो जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि, नखर मन्त्रि, आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब होदोंमोन। जायनि थाखाय जों बेखौ सोरखिनानै दिनैहाय जों रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम हाबा मावनो हादों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रुपिस होनायनि जोङो खामानि मावनो हादों। अनसाय बिथांखिजों आइजोफोरनो 5,000 होनो हादों। गियान सोरांजों जोंनि फरायसाफोरनो 5,000 होनो हादों। जोंहा थें फाख्रि बायदि मोनसे मिशन जों लानो हादों। जोङो बेबायदिनो गोबां हाबाफारि जोङो लानो हादों। दिनै मिशन 100% रेशन होनाय जोङो नखरफ्रोमबो रेशन कार्ड होनानै 25 केजि फ्रि माइरं, लोगोसे 5 लाखसिम फ्रि ट्रिटमेन्ट आरो लोगोसे आधार कार्ड बेनि जों बेबस्था खालामना होनो हादों। बेनि थाखायनो गोबां खामानि जोङो थांनाय बोसोरथामाव जिहेतु 1-1.5 बोसोर जों कर'ना भाइरासजों खामानि मावनो हायाखै। थांनाय 1.5 बोसोर 2 बोसोरसोआवनो जों जोबोद खामानि मावनो सेस्था खालामदों आरो साक्सेसबो जाबोदों। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव स्थायि सान्थि फैदों। माने गोजोना गिदिंफैफिनबाय। सान्थि फैनायनि लोगो लोगो जोंनाव जौगानायनि हाबाफारिफ्रा जोंनाव जागायबाय। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे बिथांमोना जोंखौ हेफाजाब होलांबाय थायो। आरो दिनै नोंथांमोना नुबाय कुसुगाव ओनसोलाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ मोजां मोननानै जोंनि इउपिपिएलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै 1250निफ्रायबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बेयाव जगदान जादों। गाहायै जोंनि आदिबासि हारिनि सान्थालि हारिनि जे जोंना एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसन्सबो दंमोन, जेरै कब्रा मिलिटेन्ट अफ आसाम, जोंना नास्ला आनला बेफोरनि गासैबो सारेन्डार होनाय जे जोंना फर्मार मिलिटेन्ट केडारफोर दंमोन। बे फर्मार मिलिटेन्ट केडारफ्रा दिनै इउपिपिएलआव जइन जाफैजोब्बाय। आरो बर'निफ्राय जोंहा NLFB होननाय मोनसे आफाद दङ। बे NLFBनि फ्राय 200सो केडारफ्रा दिनै बेवहाय जोंनाव जइन जाफैदों। बेखौ नुयोबा नोंथांमोना मिथियो जे जोंनि बिटिआर सरकारा आरो इउपिपिएल हान्जाया बेसेबां माने पपुलार जनप्रिय जादों। दा जोङो डेट होथ्र'नो हायाखै। मोनफ्रोमबो समस्थियावनो जोंखौ माने डेट बिगासिनो दं जइन जानो रोजा रोजा सुबुंफ्रा। बेखौ नायोबा जोंनि बिटिआर ओनसोलाव इउपिपिएलनि अनगायै आरो गुबुन हान्जाया जेबो खामानि गैया। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जी, डेन्टेल, इउर'ल'जी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, OT, ICU, NICU, PICU नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101-655-430, 8822-688-026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।